हेलो एवरीवन, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे आरोबाव बरायहरबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों, एसे गोबावानो जाबाय बे भिडिअखौ बानायनानै दोननाया, दैज्लांनिनो भिडिअ माइ गायनायनि आरोना। ओमफ्राय आं दिनैसो बे भिडिअखौ एडिट खालामनानै जाबाय आरो। नोंथांमोना बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, अन्नानै आंखौ सापर्ट खालाम आरो जायफोर गोदानै नायदों बिथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालामनानै गालां प्लिज। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। ओमफ्राय नैबेथिंजाय लामा दोनदों होननानै बुङोब्ला माने खोथिया थिलि गायनो दंबावो आरोना। ओमफ्राय खोथिया थिलि गायनो थाखाय बे लामाखौ दोननाय जादों आरोना, ट्रेक्टर लांनो थाखाय। बैयाव खोथिया दङ, बे खोथियाखौ फुजोबबासो बेवहाय माइ गायनो हागोन ना, ओंखायनो लामा दोननाय जादों आरो बिथिंजाय। बेखौ दहाय फुङाव गायदोंमोन, ओमफ्राय दा बैयाव गायगोन आरो। बेखौबो गायनानै दोनदों ससे। लोगोफोर, आं भिडिअ होयिया बिराद गोबाव जाबायमोन दै। आङो बै खनसे दैबाना जादोंमोन ना, बेनिफ्रायनो भिडिअखौ होआखैमोन आरो। ओमफ्राय बे भिडिअखौबो, माइ गायनायनि भिडिअखौबो गोबावानो जाबाय बानायनानै दोननाया। ओमफ्राय आं अलसियाना मानसिया, ओंखायनो भिडिअखौ एडिट खालामनायानो जायाखैमोन। लोगोफोर बेखौनो नायसाबदो आरोना। एबारनिफ्राय गोदान भिडिअ लाबोनो नाजासिगोन। कन्टिनिउ नङाबाबो एसे थाब थाब लाबोनो नाजागोन आरोना। नोंथांमोना आंखौ सापर्टल' खालामबानो जाबाय। अन्नानै जाय साबस्क्राइब खालामाखै खालाम। सान्दुङाव माइ गायै गायै मानसियानो गोसोम जाजोब्बाय आरो, नायजाखाला मानसियानो नै गोसोम सोमलायलाय। दायो नै गायखांसिगोनानो, गायै गायनानै हानायनि लामायाव फैबाय आरोना, नै एसेल'सै। दा दसे गायबावनोसै, ओमफ्रायथ' हाखासिगोनानो नालाय। दा नै सानाबो हाबनोसै, ओमफ्राय फाइनालि नै हाबाय आरोना, जोब्बाय, हाखांबाय बेखौ। ओमफ्राय नै दा खोथिया दंबावो, बे खोथियाखौ फुनांगोन आरोना बेयाव गायनो थाखाय। ओमफ्राय बैयावबो खाथियाव गायबाय दं आरोना मानसिफोर। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों।